70 जौखोन्दो भट मोनखांनायनि उनाव सोरजोंबा जुजिबावनांगौ दं होननानै आं सानाखै। एनडिए हिसाबै जों 70% जोङो भट मोनगोन आरो बेबायदि जों जोबोद मोजाङै देरहालांगोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारनि दिनाव मोनसेबो बिथांखि बिथांमोनहा लानो हायाखैमोन। दिनै जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै 32टा बेबायदि फ्लेगशिप माखासे प्रग्राम लादों, बिथांखिफोर लादों। जाय मानसिया माने मोनसे सिनावनो गैयामोन बे मानसिखौ बेसेबांबा गोजौ आथालाव थिखांनानै लाफैबाय आरो बे मानसिया जोंनो दिनैहाय गावसोरनो थिखांनानै गावसोरखौनो रायजाबाय होनोबा बुङोब्ला बिनि दाया सोर जागोन? दा निस्सय गावनो गाव आथिङाव दाननानै लानायनि मोनसे फाव जादों निस्सय। जोंनि मावथिफोरखौ आरो जोंनि रायजो राजाफोरखौ लोगो हमनाय आरो सिनायलायनाय प्रग्राम बियो मैयानिफ्राय जागायदों। बियो मैया बाक्सा जिल्लायाव फैदों, दिनै सालबारियाव आं हाबदों आरो बेबायदिनो बियो गाबोन गसाइगावनिफ्राय लानानै गासैयावबो गिदिंनाय जागोन आरो जोंनि मावनो लानाय बा आंनि साननाय बाथ्राफोरखौ आङो शेयार खालामफैदों। आरो दिनै एनडिए हिसाबै जों बिराद मजबुतै दङ आरो UPPL हिसाबैनो जों मजबुतखा। जे प्रमद बर' बिथांनि सरकार दानायनि उनाव जिथु गोजोन थासारि फैबाय, बेयाव जिथु जोंनियाव सम्पतिनि जिथु निरापत्तानि खोथा फैदोंमोन, रैखाथिनि बाथ्रा फैदोंमोन, सम्पतिनि रैखाथि, मानसिनि जिउनि रैखाथि बे दिनैहाय गोजोर जाबाय आरो बेखौ आरोबाव लांबावनांगौ दं जोंहा। जौगानाया फैबाय दिनै समान मोनथाय समान जौगानाय। हा हुनि बाथ्रामोन, बे हा हुखौ दिनै प्रमद बर' बिथांनि सरकारा होनो हाबाय, जोंनि सरकारा होनो हाबाय। प्लास दिनैहाय थांनाय समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारनि दिनाव मोनसेबो बिथांखि बिथांमोनहा लानो हायाखैमोन। दिनै जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै 32टा बेबायदि फ्लेगशिप माखासे प्रग्राम लादों, बिथांखिफोर लादों। बिनि गेजेराव बड'फा सुपार 50आ जोबोद मोनसे मुंख'नो गोनां मोनसे बिथांखि बियो। दा बे बिथांखिफोरजों दिनै रायजो राजाफ्रा थारैनो गोजोननाय मोन्दों, बिथांमोना जोबोद खुसि आरो बेबायदिनो जों रायजोनि खाथियाव साफैनो हादों, रायजोफ्रा जोंनि खाथियाव फोथायनाय लाखिदों। बेखायनो जोंनि देरहानाया जोबोद रोखा आरो बे बिसायख'थियाव जोङो 70 जौखोन्दो भट मोननानै जोङो देरहागोन। गुबै खामानिया जाहैबाय जे दिनैबो माखासे दोलो एबा सुबुङा जोंनि नैबे गोजोन थासारिखौ सिमफायनो थाखाय नाजाबाय थायो। जोंनि बे ओनसोलाव बिदा फंबाय सानलायनायखौ दिनै सिमफायनो थाखाय नाजाबाय थायो। बेखौ जोंहा गोजोर खालामनांगौ, गोलाव सम लांनांगौ दङ। बेखायनो बे थागोन आरो जोंनि सुक्तिनि माखासे दफाफोर जेरैहाय कार्बि आंलंनि जि इसु बे थाबाय। बेनिफ्राय जोंनि सुक्तियाव मोनसे दंमोन जे दैमा दैसा खुरखानायखौ होबथानायनि थाखाय जिहेथु जोंना नैबे क'क्राझार समस्तिया भुटान माने रायजो बा राष्ट्रनि आफाङाव दङ, हिमालयनि आफाङाव गोबां दैमा दैसा दिनै हिमालयनिफ्राय ओंखारबोनानै जोंनि हायेन ओनसोलजों बारो, बिटिआर ओनसोलजों बारो आरो बेयाव लाख लाख बिगा, लाख लाख हेक्टर दिनै खुरखा जानानै बालाबारि जानानै दं आरो गोबाङा बे जोबोद मोनसे गिथावथाव मोनसे थासारियाव दं। दा बे हा खुरखानायखौ होबथानायनि थाखाय जिथु दफायाव दंखायोमोन बेखौ मावफुंहोनायनि थाखाय निसय खामानि मावनांगोन आरो बिनि अनगायैबो गोबां बेयाव जौगानाय हाबाफारिफोर थागोन जायजों जोंनि सुबुं सम्पदा जौगायो, जायजों जोंनि रांखान्थिया जौगायो आरो बे रांखान्थि सुबुं सम्पद जौगानायनि उनाव जोंनि ओनसोलाव हारिमुवारि मोनसे सोलायलायनायनि गेजेरजों जाहाथे जों गोजोर नैबे ओनसोलखौ लांनो हायो, बिनि थाखाय खामानि मावनाय जागोन। 70 जौखोन्दो भट मोनखांनायनि उनाव सोरजोंबा जुजिबावनांगौ दं होननानै आं सानाखै। बेखायनो जोंनि फैगौ बिसायख'थियाव एनडिए हिसाबै जों 70% जोङो भट मोनगोन आरो बेबायदि जों जोबोद मोजाङै देरहालांगोन। बियो बिपिएफ दोलोनिनो हयथ' दैदेनगिरिफोरनि बिथांमोननि मावनायनि फिथाइ जागोन बियो आरो जायखौ थांनाय गोलाव समावनो मावबोखादों। जाय मानसिया माने मोनसे सिनावनो गैयामोन बे मानसिखौ बेसेबांबा गोजौ आथालाव थिखांनानै लाफैबाय आरो बे मानसिया जोंनो दिनैहाय गावसोरनो थिखांनानै गावसोरखौनो रायजाबाय होनोबा बुङोब्ला बिनि दाया सोर जागोन? दा निस्सय गावनो गाव आथिङाव दाननानै लानायनि मोनसे फाव जादों निस्सय। जिबायदि थासारि दिनैहाय जे बिथांमोननि दोलोखौ नागारनानै लाइमोन गांखंआनो जा, दिनै MCLA जा बा बिथांमोननि जिल्लानि मिरुनि मावगिरिफ्रानो जा दिनै बिपिएफखौ नागार दिनै UPPL दोलोआव बिथांमोनहा हाबफैदों आरो बे बिथिंखौ नायोब्ला निस्सय बिथांमोननि दोलोआरि बा बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि जिफोर मोनसे गोलाव नोजोरजों साननो हानाय बा बेबायदि माखासे
लामा दिन्थिनो हानाय माबा मोनसे दं होननानै आं सानाखै, जायनि थाखायनो दिनै बिथांमोननि दोलोनिफ्राय बेबायदि लेथेर फेथेर मोनसे थासारि फैदों। बिथाङा गिबियावनो नमिनेसन होनो मोननाय थासारिसिम फैग्रोथोंसै, बिनि उनाव बिथाङा खोथा बुंथोंसै। मानोना दिनैहाय बिथाङा जि हाबाफारिखौ लानानै देरहालांदोंमोन थांनाय 10 बोसोराव, बे थासारिया दिनै गैलिया। बर'नि राजनितिया दिनै गैलिया। बिभेद गामि फारागथि लाबोनाय राजनितिया दिनै सोलिलिया। बे बिथिङावखौ नायोब्ला बिथांनि जि लुबैनाय बा हास्थायनाय, बे हास्थायनाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा।